खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बोडो निउसआव बरायबाय। नोंथांमोननि गेजेराव आं हरखाबै मोननैसो गोनांथि खौरां लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङानो जादों सासे बर' बिमानि दुखु। जलिल चन्द्र ब्रह्मआ बांगालाव खामानि मावनो थांनानै दासिमबो न'आव फैफिनाखै। चिरां जिल्ला औगुरि ओनसोलनि सा औगिरि गामिनि प्रमिला ब्रह्मआ सोरबाफोर बिथांजोनि फिसाखौ नुयोब्ला खौरां हरनो खावलायदों। मोनथिनाय बादिब्ला खामानि मावनो थांनायनि दानसे उनावनो न'आव फैफिननोसै होनना फनाव खोन्थाहरदोंमोन। नाथाय बे समनिफ्रायनो दिनैसिम न'आव फैफिनाखै। बेजों लोगोसे गावनि जोनोमगिरि बिमाया फिसाज्लानि मोखांखौ नुयैया 10 बोसोर जाबाय होनना फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। थांखांनाय माखासे सम सिगां बर' हारिनि थाखाय गावनि बेसेनगोसा समखौ बाउसोमनानै खामानि मावबोनाय फुकन दैमारि बिथाङा केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दङ। बेरामखौ फाहामथाय लानायाव गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। गोबाव समनिफ्रायनो गावनि जिउआव हारिनि थाखाय खामानि मावबोनाय गरेस्वर दख'रानि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दासान्दि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगो गाहाय नेहाथारियाव थानाय मानगोनां फुकन दैमारि बिथाङा मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालआव केन्सारनि थाखाय फाहामथाय लागासिनो दङ। लोगोसे हेफाजाब खालामनो गोसो गुदुं सुबुं अनफावरि रायजो राजानिसिम गुरै खावलायहरनाय जायोदि बिथांखौ फाहामथाय होनायाव गोबां रांनि आंखाल जानायलाय बिथांखौ बयबो एसे बिथांनि मोजां देहानि थाखाय रांखावरि अनसुंथाइ हरनानै एसे हेफाजाब होगोनखौ मिजिंथिबाय।